दिनैहाय मंगलबार, बेनिखायनो दिनै संनो लादों आङो लाइ लाफा मैद्रु ओमफ्राय आलु फ्राय एवगोन आरोना लोगोफोर। दिनैनि भिडिअखौ नोंथांमोना जोबजासिम नायलांबानो जाबाय। जायफोर बिथांमोना आंनि भिडिअ नायनानै मोजां मोनो बिथांमोनखौ आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांनो थाखाय मा बुङो खावलायहरबाय आरोना लोगोफोर। दायो आं संनो नागिरदों लाइ लाफा। नै आं सुना दोनफैखाबाय लाइ लाफा जि आरामनो, ओमफ्राय दा आं बेखौ संनानै लानोसै आरोना लोगोफोर। नोंथांमोना दिनैनि भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय। नैबे मोनसे सारायावनो संनोसै आं, थाब थाब जायो बेयावबा, गुदुं नालाय बे गुदुं थाबनो जायो। नै आं दायो सारायखौ जाननानै लाग्रोबाय, बेनि उनाव आङो पियास दरसे हानानै होनोसै आरोना। थाव एसे सेराबा आं मोजां मोना, माने दैजोंबो रुनानै जायो मैगं मैद्रुखौ। ओमफ्राय आं पियास सेरना होनोसै आरोना एसे। थाव सेरनानै लानोसै, बारा बुरजा थाव होआ आङो। सामब्रामा खामनो थाखायल'सो एसे होदों आरोना, बारा बुरजा होआखै आङो। ओरैबायदि बार बारदो साननै जाबाय आरोना लोगोफोर। ओरैबायदि बार, हाद्रि हाला धुला ओरैबायदि माने बिरफुंजोबदों आरोना। जि सुबाबो माने हाद्रि नांफिनजोबदों, गोलैजोब्बाय। दै जि सुदोंमोन आङो, गोलैजोबनानै अबस्था गैला आरोना, सुफिनजोबनांसिगोनसो खोमा। बारानो ओरैबायदि बार बारखादों। ओमफ्राय आं लोगोफोर नैबे आलुखौ फ्राय एवनो थाखाय लेबनानै लाग्रोनोसै। नैबे आलु फिसा फिसा बायना लाबोदोंमोन आरोना, ओमफ्राय नैबेखौ आङो खावसे खावसे हानानै माने फ्राय बानायना होनोसै आरोना लोगोफोर। मैगङा रबगौ माने आं बेखौ हानानै लाग्रोनोसै। दहाय फुङावबो फुंनि ओंखामजों एवना होदोंमोन आरोना आं बेखौ, ओमफ्राय दाबो खनसे एवनानै होनोसै। जोंहा मंगलबाराव निरामिस जायो नालाय, बेनिखायनो मंगलबार बारबाथाय जेबो गैया जायो आरोना। ओरैनोबा ना बेदर दाउदै बिदि थाखाबाय थायोना। मैगंखौ एसे एरनानै होनो। दै होना होनोसै, गोदौबाय थाथोंसै। नै लोगोफोर आंहा ओंख्रिया जि ग्लब ग्लब गोदौबाय, मोनसिगोनानो आंहा ओंख्रिया। बेनि उनाव आं आलु फ्राय बानायनोसै। आंहा ओंख्रिया मोनबाय लोगोफोर, आं दायो बानायनोसै आलु फ्राय। नै आलुखौ आं जि मोजां सुनानै लाबोबाय, आं दा बेखौ फ्राय खालामनोसै आरोना लोगोफोर। दहाय फुङाव आङो नैबेयावहा मा होनो आलु फ्राय खालामखादोंमोन नालाय, ओमफ्राय थावाबो एसे दंबावो नालाय आं बेयावनो एवनोसै आरोना आलुखौ, थाव एसे होदेरनानै। पासफरन एसे गारनानै होदों आङो। बेबायदि आलु फिसा फिसाखौ सोर फ्राय एवना जानो मोजां मोनो, कमेन्टआव खोन्थाहरबानो जाबाय। आंथ' ओरैबायदि मोजां मोनखायो लोगोफोर, बेबायदि आलु फिसा फिसाखौ फ्राय एवना जानो आरोना लोगोफोर। सानफ्रोमबो फुङावहा ओंखामजों, फुंनि ओंखामजों एवना जानो मोजां मोनो आरोना। गामिनि बाय सासेया फानदोंमोन आरोना, ओमफ्राय बेखौनो लाना फैदोंमोन जोङो। मैया मामा मोननो पलिअ दौनो थांदोंमोन ना जोङो, बेयावनो लाना फैफादोंमोन आरोना लोगोफोर। मैगंखौ एसे एरनानै लानि आलुखौ। फाइनालि लोगोफोर, आंना आलु फ्राया मोनबायानो लोगोफोर। नै जि मोजां मोनखाबाय, रुइजोब्बाय गुरैनो, जि गोथाव जाखासिगोन ओंखामजों आरो मैगं मैद्रुजों लोगोफोर। मोनबाय। आंहा संनाय खामानिया जोब्बाय लोगोफोर दायो, ओमफ्राय ओंखाम जानोसै आरोना। ओमफ्राय ओंखाम जानायखौथ' आङो ब्लग लाथ'ला, माने गासैबो फेमिलिहैनो ज' जानाय जायो नालाय, ओमफ्राय एसे उसुबिदा मोनो आरोना आं लोगोफोर बेबायदि भिडिअ बानायनो। मानो जोंहा आइ बाबा आदा ओमफ्राय बाय ओमफ्राय गासैबो माने फेमिलियानो थाजोबो नालाय, एसे उसुबिदा मोनो आरोना आं लोगोफोर आइ बाबानि थाखाय, ओमफ्राय आदानि थाखायबो आं एसे उसुबिदा मोनो। बिदिब्ला आङो ब्लग लाथ'बाय थाला जानायखौ लोगोफोर, जों ओंखाम जानानै लाग्रोनोसै, ओमफ्राय नेक्स्टआवहा लोगो मोनफिनगोन आरोना लोगोफोर। जों मानामुनि खाहैदोंमोन, ओमफ्राय खाहैनाय भिडिअखौ लायासै खाहोनायखौ, ओमफ्राय जों खानासो फैखांबाय आरोना लोगोफोर। ओमफ्राय जोंहानि बिजावजालि आब'आ बाया माने खाबाय थाखादोंमोन नालाय, ओमफ्रायो जोङो माहाय खानानै लाबोबाय आरोना लोगोफोर। नै ओरैबायदि गेर मोनखाबाय, नै जि गोदोर गोदोरखा नै। ओमफ्राय नै बेयावहा जारौआ थारि गारिखौ लादों आरोना लोगोफोर। ओमफ्राय जोङो बायजों आंजों नै बेयाव लाबाय आरोना, ओरैबायदि गेर मोनखाबाय लोगोफोर। दायो जों बेखौ मिरामिस आलुजोंसो एवगोन आरोना लोगोफोर, मानो होनोब्ला दिनैहाय मंगलबार, जोंहा मिरामिस जायो नालाय लोगोफोर। ओमफ्राय नेक्स्ट माब्ला जानाय जायो, ब्रयलार नङाबा अमा बेदरजों जागोन आरोना। ब्रयलारनिस्राय अमा बेदरजों एसे गोथावसिन जायो, ब्रयलारजोंबो गोथाव जायो जानायालाय लोगोफोर। बेनोसै आरोना जारौआ। जोङो मा होनो थाब फायामोनथ', राजाखौ गालांदों नालाय बेबायनो, ओमफ्राय गाबगोन साननानै जोङो थाबनो खाना फैबाय आरोना, नङाबा ओरैबायदि गोबाव खागौमोन। ओरैबायदि गोदोर गोदोर दंखायोना, आयौ रायजोफोर नै नाय ओरैबायदि, आयौ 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 बोरायजोबसिगोनसो साननैसोबा लोगोफोर। सिगां रज'नायफोरा बोरायबायानो, ओमफ्राय बियो गदायसो रज'दों आरोना, ओमफ्राय बेखायनो माहाय गोरलै गोरलै आरोना। बिसानावसो दं नामाथाय राजाया? हा हाबनोसै। ओमफ्राय बिबैया बिसानाव आदै लाहानाव दंदां, बेखौ जा न'आवनो दङ हाब्ला।